हाय लोगोफोर, आंनि जै बर' हारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो आपडेट लाना फैदों आरोना। बे आपडेटआनो जादों XNDP-फोरनि। जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो बे बेल आइकनखौबो अल प्रेसआव थुनानै गालां आरोना। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा आरोना, एसेनोसै नायलांब्लानो जाबाय आरोना नोंथांमोना। जों सानो बिथाङा बुंबाय एनडिपिआव जेसेबांखिनि देरसिन माने गोदोरसिन फिसासिन जेसेबांखिनि केस दङ, जायहा केस दङ गासैनि केसाबो फ्रि जानांगौ, जिहेतु बिथांमोना एकर्ड खालामबाय होननानै दाबि खालामदों प्राइम मिनिस्टारखौ बिथाङा। दिनै जोंनि जानानै सोर खोथा बुंखो? हाग्रामानिख्रुइ बांसिन प्रमदआ दायित्व दङमोन ना गैयामोन रायजोफोर? बिथाङा सिगनेटरिनि जानानै खोथा बुंदोंमोन, बिथाङा बुंनांगौमोन, नाथाय बिथाङा बुङाखै। बिनिबो खारनफोर दङ, जों बुजि मोनजोबदों। बे जारिमिनखौ जों सानफाफिननानै जों फोरमान मोनजोबदों। बिनिफ्राय जों बेफोर खोथाखौ दिनै बे 7 तारिखनि खोथा दिनैसो जों बुंदों। मानो बुङासै जों बै समाव? जों नेदों, समफोरखौ जों बारहोदों। बेफोर गासैखौ नोजोर बोनानैबो जों खौसे दावगानो होननानै जोङो दावगादोंमोन। बे समावनो जोंहा रन्जन दैमारि सारा दिल्लीनिफ्राय जेब्ला बिटिआरखौ सुक्ति खालामनानै फैयो, मोनसे सिमां बिथाङा नुबोदों। जेब्ला दिल्लीनिफ्राय फैबाय, जों बिथांजों लोगोसे दङ। आं बेबायदि व्यक्ति 2013आव बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनायनिफ्राय दाखालि हाबफिननायसिम आं बेजों दङ। आं खुनु फिल्डफोराव कामान लाफेराखै, बिथांनो थाफादों। फार्स्ट टाइम आं बिनि पार्सनेल बडिगार्ड हिसाबै आङो बोसोरब्रै खामानि मावदों आफादाव। बिनिफ्राय गावआ मोजां मोननानै आंखौ सेक्रेटारि बिबानाव बोखांना लाना थांदों। स' बिजों थाफानानै आं बिनि साननाय हनाय, बिनि गासै आरो गोबावसिन थानायखाय माखासे खोथाफोरखौ बियो आंनो शेयार खालामोमोन। स' बियो मोनसे खोथा बुंदोंमोन दिल्लीनिफ्राय जेब्ला फैबाय, बे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै। बिटिआर एकर्डआव एनडिपिआ एनडिपि सावरायग्रा एनडिपि आर होननानै होआखै, जों एनडिपिनि आफादगिरि हिसाबै होदों साब्रैबो। स' जों बिदि एनडिपि होननानै जुदि दिल्लीयाव साइन खालामना फैनो हाबायब्ला, गावनि न'आवसो जों दिनै संबिजित, सोरबा पि, सोरबा गबिन्द जायो। मानो जायो? बिदि होननानै बियो सिमां नुबाय, जों खौसे खालामनांगोन। जिहेतु आंनि सानस्रियाव एनडिपिआ जोनोम मोनदों, आं खालामगोन बेखौ होननानै बियो 11 दिन नाजादों। आरो बेखौ खालामनो हायागौमानि आङो खुनु बिटिआर वेलकामाव थाङा होननानै बिथाङा सत बांसा लानानै जोंनियाव खोथा बुंनायखाय खुनु पाब्लिक मिटिंआव बिथाङा थाङाखै, आर'नाइ गान हैयाखै बिथाङा। खारनानो जाहैबाय गबिन्द बसुमतारिया थांबा, धीरेन सारा थाङा, सोरबा फैबा उमुखाया फैया। बेबायदियाव आं लासिं सिं बोरै आर'नाइ गाननो, बे खोथाखौ बियो जोंनो बुंदोंमोन। स' बिदि बिथाङा 11 दिन नाजानानै नोंथांमोननि बे चिरांनिनो बे बलामगुरियाव जोबथा मोनसे मिटिंआव एनडिपि मोनब्रैया क'अर्डिनेशननि प्लेटफर्माव खौसे जानो हादोंमोन। बेयो बिराद गिदिर एग्जाम्पलमोन जोंनि गेजेराव। हारिखौबो खौसे खालामनो बिथाङा सिमां नुदोंमोन। बे एग्जाम्पलखौ लानानैनो जिहेतु बे मोनब्रै एनडिपिनि गेजेराव ओरैबायदि गिख्रंथाव जारिमिन बारलांदों 2008निफ्राय। जोंनिखौ नुबानो बिथांमोना मोनसेया होसोयो, मोनसेखौ जोंनिया नुबा बिथांमोनखौ होसोयो, नुबानो नेरलायो, बुलायो। बेबायदि गिख्रंथाव जारिमिना बारलांदों। इभेन जोंनि आफादगिरिनि बिब'आ सिन्था गोमादों, सोरबा सिअ'नि बिदाया सिन्था गोमादों बे दावहायाव। बिदि जारिमिन जोंहा बे मोनब्रैनि गेजेराव बारलांदों। थेवबो जोङो बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि सार्थआव, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै दानांगौनि सार्थआव जों एनडिपि मोनब्रैया जों ज' जानो हादों। आरो बे सिमांखौ लानानै बिथाङा दिनै बर' हारिखौ ज' खालामनो थाखाय दावगाबोबाय थादोंमोन। जेब्ला एनडिपि मोनब्रैया ज' जानो हाबाय होननानै बर'फ्रा मोनथिबाय, ओरैबायदि मोजां मोननायखौ जोंनो फोरमायहरदों। खना खनलानि बर'फ्रा जोंखौ माने थेंकिउ हरदों, मोजां जाबाय, माबा मोनसे जासिगोन जोंनि गेजेराव। थारैनो बाख्नायथाव बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुंदोंमोन। आरो बिथाङा बे मोनब्रै एनडिपिखौ ज' जानायनि एग्जाम्पलखौ लानानै समस्त बर' रायजो राजाखौ ज' खालामनो थांबाय थादोंमोन, नाजागासिनो दंमोन। खिन्थु दिनैनि तारिखाव जों बुंनो हायो, बे जारिमिनखौ गोसोखांनानै बे मोनब्रै एनडिपिखौ ज' खालामनानै बर' हारिखौ ज' खालामनो नागिरनायानो सुथुरनि नोजोराव बेहा दाय जादों। खारन जोंनि सुथुरा जोंनि बर' हारिखौ खौसे जानायखौ माब्लाबाबो लुबैया। दिनैनि बायदि इउपिपिएल बिपिएफ बिदि गावस्रा गावस्रि थानायखौसो सुथुरा लुबैयोखाय दिनै बियो दाय जादों रन्जन सारा। आरो बिदि दाय फोनांनो हानायनिबो खारन दङ। जोंनिनो बर'निनो माखासे दैदेनगिरिफ्रा सुथुरजों बिथांमोनजों थाफानायनि थाखाय बिथांमोना गेम गेलेनो हादों। नङाबा साहस गैयामोन रन्जन दैमारिखौ जेलाव हरफाफिनदो। जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि गंनानै होग्रामोनबा, पलिसि गैयामोनबा, प्रजेक्ट खालामजायामोनबा, जों बुङो दिनैनि तारिखाव रन्जन दैमारिखौ आखुबार बिटिआर एकर्डनि उनाव हरफाफिननो हानाय रावहाबो गोहो गैयामोन। नंगौ, बिनि बेला इन्टारिममोन। बे इन्टारिम बेलखौ बिथांमोना दिनै एक्सटेनसन खालामनांगौमोन। पिसनि प्रसेसआव खाथिराव, बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव, सिगनेटरिनि खाथिराव एटलिस्ट जाय बुस्थुखौ दिनै जों नुदों बुहुमाव जेरावबो जारिमिन गैया, बेबायदि जारिमिना दिनै एनडिपिनि बेलायाव जादों। दिनै बोरै जाखो? जोंनि गेजेरनि जोंनि मानसिफोरा हाबदेरना होनायाव जों बिनिबो फोरमान होदों। जों ओरैनो खुगायाव बुङाखै, फोरमान दङ बिनि। जों बुंजादों। जेब्ला 20 तारिखाव रन्जन दैमारि सारा जेलाव हाबना थाहैनो गोनां जाबाय, बिथाङा जेलाव बेला एक्सटेनसन जायालाबानो जेलाव सारेन्डार जाहैनो गोनां जाबाय, जों मेगनाव मोदै लानानै बिथांखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जों दोनहैनो गोनां जादों।
थ' बेनिफ्राय जों फाग्ला बायदिफोर दं सोरबाया बुंदों हाग्रायाव खारफाफिननोसै जोङो हाथियार लाफाफिननोसै नांफाफिननोसै माथो जानो जोंनि जुदि सिगनेटरियानो जुदि हाबफाफिननांबायबा माथो जों जोंनि गेजेराव सान्थिया फैबावनो बिटिआरखौ प्राइम मिनिस्टारा बुंना गालांनाय सान्थिनि सुक्ति होननानै बहाथो फैगोन सान्थियालाय जोंनि आफादगिरियानो जुथेसालियाव थांफाफिननांबाय बेले बेले मा सान्थि जाखो जों नांफाफिननोसै फाग्ला बायदिफोर दं जोङो बिनि उनाव जों राहा नागिरदों दिनै जों मोनथियो रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय ओंखारनाय आरो हाबनायाव राजखान्थिनि गोबां गोहो दङ आरो बिथांखौ बरननोबा राजखान्थिनिबो बेकिं नांगौ जायो बेबायदि फोरमाना थानायखाय जों सिगां सरकारनि मानसिफोरजों जों रायलायदों आसाम स्टेटनि बिजेपि सरकारजों जों रायलायदों जों जेब्ला रायलायदों जों खोन्थादों बे मोनब्रै एनडिपिखौ रन्जन दैमारि सारा 11 दिन नाजानानै ज' खालामदों आरो जिहेतु बिजेपिया नोंथांमोना जों बिटिआर रेकर्ड खालामदों जोंहा नोंथांमोननि प्रति मोजां मोननाया दङ फैबाय थानाय समफोराव जों नोंथांमोनजों लोगोसे खामानि मावलांनायनि गोसो बेफोरखौबो जों बिथांमोननो फोरमायदों जेब्ला बिदि बाथ्राफोरखौ जों बुंदों आरो बिनिफ्राय जों बुंबाय दिनै नोंथांमोननि पार्टिनिनो अर्थात नोंथांमोननि सोरखारनि दिनै प्राइम मिनिस्टार बिथाङा फैनानै बिटिआरखौ सान्थिनि सुक्ति होननानै गालांबाय खिन्थु सिगनेटरि सासेखौ जोबथेसालियाव सोना दोनबाय गाबोन समफोर जुदि जों रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ होननानै धरना जुदि होनांगौबा प्राइम मिनिस्टारा जिबायदि बाथ्रा बुंना गालांनाय बिनि फंफ्रोमबो जों एगेन्स्ट खोथा बुंनो गोनां जागोन स' होमब्ला नोंथांमोननि मान सन्माना बहा थागोन बे बाथ्राखौ जेब्ला जों बुङो बिथांमोना बुजि मोनदों आरो बिनि उनाव बुंबाय प्रमद बर'जों रायलाय जों बागदावबाय बे बोरै जाखो जों बुजि मोनासै सारनानै जों लोगो लोगो थब्लं सोंगारदों बिथांजों रायलायनानै बोरै प्रमद बर'नि गनायखौ जोङो माने सारनि गनायखौ जों बोरै लामा मोननो बिथाङा सासे सिगनेटरि जोंबो सिगनेटरि जों जेबोखौनो बुजिना मोनासै ना बियो आसामनि चिफ मिनिस्टार ना नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारि ना सिबिआइनि डाइरेक्टर ना आइबिनिनो डाइरेक्टर बिथांजों रायलायनानै मा लामा मोननायनि खोथा बुंखौ जों बुजि मोनाखिसै बिदि होनब्ला खबर बुंबावबाय बिथांमोना रन्जन सारखौ बरननायनि बेलायाव जों जेब्ला दाबि दैखांबावो बुंबाय बिथांजों रायलाय लामा ओंखारनो हागौ जों बुजिया लाफानो उफाय गैयै फैबाय बे 21 फेब्रुवारिनि घटना दिनैसो जों मानो बुंखो बिनिबो माखासे फोरमान मोननायखायसो दिनै जों बुंदों बिनि उनाव फैबावबाय जोङो बिजेपि होननानै बुङोबा आरएसएस आनो मेन बिथांमोना दिनै बिजेपि सरकारनि बेकबनबाबो गोरोन्थि जाया बिथांमोना जि लुबैयो बिदिसो बिजेपि सरकारा खारथायनांगौ जायो बिथांमोननि इच्छा बायदिसो मावनो गोनां जायो बेवहाय जों बिजेपिनि लिडारफोरनोबो रायलायदों रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ नोंथांमोननि प्रति जोंनि साननाय हनाया मोजां फैबाय थानाय समाव जों नोंथांमोनखौ सहाय खालामनो रेडि बेबायदि गासै बाथ्राखौ जों जेब्ला बुंबाय बिथांमोनाबो जोंनि बुंनायाव गुरै जानानै बुंदों प्रमद बर'जों रायलाय माने खरानो जोंहा खामानि होआखिसै आरो बे बोरै जाखो एंगेला मोननै बेलेग बेलेगाव सोरखारा जेनेब्ला आरो नायोब्ला बिजेपि आरो आरएसएस बिथांमोन मोननै सर्सनिफ्राय दिनै जोंखौ बे एखे खोथाखौ बुंबाय बिनिफ्राय जों सोंफाफिनबाय बिसोरखौबो एखे कुइसन खालामबाय बे बोरै जाखो जों बुजिनानै मोनासै बिजेपिनि लिडारफोरजों रायलायबाय बिथांमोनाबो बुंबाय प्रमद बर'जों रायलाय प्रमद बर'आलाय सोर जोंनि नोजोरावथ' बे सिगनेटरि एबसुनि आफादगिरिसो बिजों रायलायनानै रन्जन दैमारिखौ जों बोरै बरननो हाखो जों बे बाथ्राखौ बुंजादों बे सैथो दिनै जों मिसायै बुंफैयाखै जों बुंजानायखाय दिनै खोन्थानांगौ बेयाव माखासे बाथ्राफोर दङ बेखौ जों फोरमान होनो थाखाय जों रायजोनि गेजेराव हाबफैबाय दिनै बेफोर 21 तारिखआव जानाय जाथाय दिनै जुलाइनि 10 तारिखआव जों नोंथांमोननो खोन्थाफैदों फोरमान मोनथारनायखाय जोबथारनायाव जों रायजोनो बुंनो बाध्य खारन हारिनि थांनाय थैनायनिबो खोथा दङ बे फैबाय थानाय बे बिटिसि इलेक्शना बे मोनथाम जोंहा बिटिसिनि जे इलेक्शन थांबाय बे मोनथामाव खालि सोरखारनि थाखायल' इलेक्शन जादोंमोन सोरखार दानो थाखायल' भट होनांदोंमोन खिन्थु एबारनि इलेक्शना हारिनि थांनाय थैनायनिबो दङ बिचार इमप्लिमेन्ट खालामनांगौनि खोथा दङ सोरखार लाबोनायजों लोगोसे बेवहायनो दिनै जों खोन्थाफैनो गोनां जादों बेनिफ्राय जेब्ला आरएसएसआबो बुंबाय बिदि फिनजाबाय जों फैफाफिनबाय मोखां फायख'खौ जानानै आं लोगो लोगोनो अनजुलि दैमारिनो फन खालामदों जे बिदि एंगेलाव जों खोथा रायलायदोंमोन सारखौ बरननायनि थाखाय राहा नागिरलाबायनानै ओमफ्राय बिनि उनाव बिदि रायलायोब्ला बिथांमोना जोंखौ बिदि फिनबाय अनजुलि दैमारिनो जेब्ला खोन्थायो बिथाङा बुंबाय आं आदाखौ बरननो थाखाय गोबां मानसिजों आं रायलायखादों प्रमदालाय गावनिसो मानसि मानो रायलाया बिदि होननानै बिथाङा रायलायदों बै समाव बेफोर खौरांखौ जों जेबो सानाखै गोथौयै लायाखै जों ओरैसो साननाय जोंनि खौसेथिखौ सिफायनो सोरखारा जोंनि गेजेराव बेबायदि लेथ्रा गेमखौ गेलेनो हागौ पजिटिभै जों लादोंमोन खिन्थु बे बाथ्राखौनो बै समाव जों पजिटिभ लाना दिनै मानो जों बुंनो गोनां बाध्य जादों बिनिबो फोरमान दङ बिनि उनाव जों मेडामखौ जेब्ला बुंहरबाय अनजुलि मेडामा बुंबाय आं आदाखौ बरननो थाखाय जिहेतु गासैजोंबो रायलायदों बेलाय गावनि मानसि आं मानो रायलाया आं रायलायगोन बेनि उनाव मोनसे खोथा बुंदों बरननायनि थाखाय जुदि बेजों रायलायनांगौबा सोग्रायाबो बेनो नामा गोरलै रावाव बेबो जाहैयो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दिनै आं मोनसे बुस्थु खोमादों मोनसे बागसाव आंल'सो मिथियो बेखौ जुदि बेखौ बरननो आंजों रायलायनांगौबा आं गोसो जायोब्ला आंसो बरननो हायो गुबुना हाया बेबायदि गोरलै राव बेबायदिबो जाहैयो होननानै आरो बेखौ क्लियार खालामदों प्रमद बर'खौ बिथाङा फन खालामदों 21 तारिख फेब्रुवारियाव प्रमद बर'खौ फन खालामदों बोरै जाखो बिथाङा फुथायाहै बुंहरदों बोरै बुंखो बिसोरो मा बुंखो आं बुजिनानै मोनासै बेबो बिदि होननानै बुंनानै हगारना दोनबाय स' बिदि जारिमिनफोरा बारलांदों जों बे समाव जों सन्देहबो खालामाखैमोन जोंनि गेजेराव खौसेथिखौ सिफायनो थाखाय बिथांमोना खालामदों होननानै जोङो साननानैसो दङमोन बेवहायनो जों बुङाखैमोन दिनै बुंनो बाध्य जादों थ' बेनिफ्राय फैयै बिटिसिनि दुंहाव थासारिया फैबाय इलेक्शननिया
जोंहाथ' बिथिं नाब्ला सारखौ बरननायनि थाखाय बेल हियारिं खालामनांगौनि खोथा जिहेतु 20 तारिखआव हियारिंआ जायासै जों डिफार खालामनानै 25 तारिखआव हरबाय हियारिंखौ जों 25 तारिखआव लानो हागोन ना हाया रेजेक्ट खनसे जायोबा हाइकर्टनि केस बेल हियारिं मोनफाफिनो डेटआ गोबाव नांगौ जायो थ' बेयावखौ साननानै आखबार जों डिफार खालामबाय बेयावनो जों बेस्थ' जानानै दंमोन खिन्थु बे समावनो एखेबारे इलेक्सननि धुवा फैबाय थ' दिनै जों इलेक्सनखौबो गारनानै थानो हाया रन्जन दैमारि सारनि जेलाव हाबनाय आरो ओंखारनाय पियर पलिटिकेल बेखौ बरननोबाबो बेकिं नांगौ राजखान्थिनि सोरखारनि हेफाजाब मोनबासो बरननो हायो बिनि फोरमाना जोंनाव दङ नोंथांमोनाबो मोनथियो सरासर दाखालि सोरखारा नांगौ जानायखाय साननैनि गेजेराव दिल्लीयाव लाना थांनो हादों बेखौ मानो थाखाय हादों राजखान्थिया बिथांमोननि गोसो आखायाव थानायखायसो हादों नंगौना नङा सिगाङाव 2013 जेरै गबोदों बेखौबो जों मोनथियो स' बेवहायनो दिनै इलेक्सना जिहेतु बारा बारबाय जोंहा बिथांमोनखौ बरननांगौ बिथांजों लोगोसे संबिजितनि एबा जोंनि दैदेनगिरिफोर जायफोर हाबना दङ बिथांमोनखौ बरननायनि जोंहा दायित्व दङ बेवहाय जोंबो पलिटिकेल सिस्टेमाव हाबनोसै सिस्टेमनि सिङाव थायोब्लासो जोङो बेकिं होनो हागोन दैमारि सारखौ बरननो हागोन बिदि साननानै जों दावगानो जोंबो एसे एनै सानहांबाय जेब्ला बेबायदि सानबाय थिग बे समावनो एबसुआ जोंखौ लिंबाय फार्स्ट टाइम बर' वुमेन जास्टिसफ्रा अनजुलि दैमारि दैदेनजानाय संगठनखौ बिथांमोना लिंदों रङियाव रायलायदों बिथांमोना बुंबाय बिथांमोनखौ जे नोंथांमोननिफ्राय प्रप'जाल होदो UPPLनिफ्राय ज'-ज'है दारायनोसै ज'-ज'है गेलेनोसै बे फैबाय थानाय BTC इलेक्सनाव नोंथांमोननिफ्राय लिरनानै होदों बबे बबे समस्थिखौ नांगौ बिथांमोना बुंबाय जोङो थाफानाय संगठन NDPखौ जों सहाय खालामबोनाय बिथांमोननि दुखु सुखुआव जों खामानि मावबोदों ज'-ज'है बेवहाय जों बे सिद्धान्तखौ जों हारसिं लाया जों बिथांमोनजोंबो रायलायगोन बिथांमोना फैबाय जोंनियाव रायलायफैबाय जेब्ला रायलायफैयो जोंनियाबो सानदों जों जिहेतु BPFजोंबो रायलायदों BJPजोंबो रायलायदों रायलायनायाव पलिटिक्सआव खुनु बादा गैया नंगौना नङा रायजोफोर स' बिदिहाय जोङो गासैजोंबो रायलायदों जिहेतु UPPLजोंबो रायलायनांगौ दे होमबालाय मा मोनो मोना रायलायजायो रायलायनो फैबाय जों जेब्ला फैयो रायलायो हैदिनखालि जोंखौबो एबसुआ रायलायग्रोबाय दिपेन बर' बिथां दङ लरेन्स इस्लारि जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोना रङियायाव बे प्रमदनि अमा फार्मा बेयाव बिथांमोना जोंखौ लिंहरनानै रायलायदों जों जेब्ला रायलायफैयो जोंनि GS सार दङ सारमोनाबो दंमोन नामा हैदिनखालि दङ रायलायदों बिथांमोना जोंखौ बुंबाय प्रप'जाल होदो सावरायग्राया होना गालांबाय मोनब्रै समस्ति बिथांमोना बिदों बिदिनो डिपुटि चिफखौबो नांगौनो बिथांमोननो बिदि प्रप'जाल मोनसे होना गालांबाय नोंथांमोनाबो होदो होननानै बुंबाय जोंहा बै समाव जिहेतु आफादा सिफाय जायाखैमोन सिस्टेम मोनसे दङ जोंहा काउन्सिल दङ GHQ दङ जोंनि सिस्टेमा जिहेतु बायाखैमोन जों हैदिनखालि खोथा होबोनो हायासै लिडार मालाय मा जानो सिस्टेमखौ फोथांना लाखिनाया संगठननि वर्कारफोरनि देरसिन दायित्व बेबायदि जों सिस्टेमखौ फोथांना लाखिनो थाखाय जों बिथांमोननो खोथा होबोआसै जोंहा सिस्टेम दङ जों बेयाव रायलायग्रोगोन जोंनि दोलोआ मा बुङो बिदियै जों उनाव फैगोन जों रायलायबाय थिग जाबाय बिनि उनाव जोंखौ लिंहरबाय रङियानि एग्रिकालचार गेस्ट हाउसआव प्रमद बर' बिथाङा दङ गबिन्द बसुमतारी बिथाङा दङ एबसुनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दङ जेब्ला जों प्रप'जालखौ होबाय बिथांमोना नाजावबाय बुंबाय बिथांमोना प्रमद बसुमतारीया प्रमद बर' बिथाङा जे जिखिनि नोंथांमोना लिरनानै होदों बेखौ मोनजोबाबो जानो हागौ 100% जायाबो जानो हागौ खौसेथिखौ नोजोर बोनानै एराधरानि गेजेरजों जों दावगानांगोन बिथाङा बिदि बुंनानै जिरायबाय लोगो लोगोनो गबिन्द बसुमतारीयाबो बिथांजों हुर मिलायनानै गारां मिलायनानै खोथा बुंबाय नोंथांमोना 50-60 जानो हागौ 50-60 मोननो हागौ 100% केटिअ जानाय नङा थेवबो गाज्रि मोनाजासे जों खौसेयै दावगानांगोन बिथाङा बुंबाय जोंनिफ्रायबो लोगो लोगो फिनबाय जोंबो जि लिरनानै होदों जों बेखौ 100% नागिरखायाखै किन्तु जों मोननैल' थांखिनि थाखाय जों सिस्टेमाव हाबनो नागिरदों बेनो जाहैबाय रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ नाम्बार 2 आव जाहैबाय बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेनिखायनो जों सिस्टेमाव हाबनो नागिरदों बे खोथाखौ जों स्पष्ट बुंबाय गाज्रि मोननांगौनि खोथा गैया जिखौ माने हायो बेबायदियै जों दावगागोन रावलायनायनि गेजेरजों जेब्ला जों बे खोथाखौ होना होबाय प्रमद बर'आ उनाव बुंबाय जों बेखौ सानथामनि उनाव नोंथांमोनखौ खबर होनोसै बेखौ जों पलिसि मेकिं बडियाव रायलायनोसै बिथांमोना जोंखौ बुंनानै हरबाय जोङो बिदिनो सानथामनि उनाव बरपेटायाव फरेस्ट गेस्ट हाउसआव बिथांमोना जोंखौ लिंहरफिनबाय जेराव नोंथांमोननि बे हालामनि मावथि ब्रह्म हयथ' बेखिनियावनो दं समस्थिया मावथि ब्रह्म बिथाङा UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि थांबाय जों NDPनिफ्राय आं दङ बे हालामनि जोंनि पाब्लिसिटि सेक्रेटारि सार अखाहादै सार दङ काउन्सिलनि जोंनि सासे मेम्बार दङ दा बोजोबनिफ्राय डक्टर अनजालि दैमारि दङ रैमालि मोसाहारि दङ UPCPIनिफ्राय साथाम जोंहा जोंथिमा थांनानै UPPLजों रायलायबाय UPPLनिफ्राय मावथि ब्रह्म आरो बे खानायाव खर'आव खानाय गैयि नाथुराम बर' एक्स MLA बिथांमोना दङ बिथांमोना जागायजेननायावनो फंसे खोथा बुंबाय मावथि ब्रह्मआ चिराङाव PCDRनि एक्जिस्टिं दङ उदालगुरियाव गोबां लिडार जाबाय दिनै सिट एडजास्ट खालामनायाव गोबां गोब्राब जाबाय बे बाथ्राखौ बिथांमोना जागायजेननायाव बुंजेनबाय आरो बिदि सावरायनायखौ सुरु खालामबाय 15 मिनिटसो रायलायबाय बुजिया मा होनो नागिरमारदों मा माबादों जेबोखौनो रोखायै बुङा मेदामा थब्लं बुंना होबाय थादों अनजुलि दैमारिया मा होनो हाया क्लियारै बुंदो सावरायदोंसो दिनै जुदि मोजां होनो हायोबा जों दावगागोन हायाबा थागोन बिनि उनाव जोबथारनायाव बिदि बुंजानानै मावथि ब्रह्मआ गावनि खुगाजों बुंबाय बियो
जों अनजलि दैमारिखौनो रन्जन दैमारिबो साननोसै अनजलि दैमारिखौनो बिपिसिपिआ एनडिपि बोजोबबो साननोसै गासैनिबो जानानै नोंखौ रिप्रेजेन्ट खालामनोसै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि हरिसिंगा समस्तियाव नोंखौ UPPL निफ्राय होनाय जानोसै फाइनाल बिथांमोना बुंबाय जों लोगो लोगोनो अजद दैखांबाय आफादनिफ्राय जोंनि दैदेनगिरिफोराबो गेलेनो नागिरदों दिनै UPPL आ मानि थाखाय गेलेदों मबेखौ लानानै दिनै UPPL आ इलेक्सन गेलेनो नागिरदों बिटिआर सुक्तिखौ लानानै स' एनडिपिआ बिटिआरखौ खालामाखै नामा UPPL आलाय बहाथो बिटिआर एकर्ड खालामखो सोर नांना UPPL नि नांदोंबा एनडिपिआसो नांदोंमोन बिटिआर एकर्डखौ लानानै दिनै UPPL आ गाजामारिबो जागोन नामा सोर खालामखो एकर्डखौ दिनै एकर्ड खालामग्रा अरिजिन मानसिफोरा दुखु दाहा लाग्रा मानसिफोरा सिनावनो गैया बायदि जानानै दङ प्रमद बर' बिथांनि फाव फान्दायनायनि थाखाय स' बेनिफ्राय जोङो दाबि दैखांबाय बे बोरै जानो हागौ जोंनि लिडारफ्राबो दिनै गेलेनो नागिरदों बिथांमोनखौ जुदि मोननैसो मोनथामसो सिट होबावनानै जों जयै माने दावगानो हायोबा साबसिन जायो बे खोथाखौ जेब्ला बुङो बिथांमोना UPPL नि थैहां रफां जारिमिनफोरखौ जोंनो खोन्थाबाय उफाय गैयै जोंबो मानिना फैबाय जों जेब्ला फैफाफिनना जोंनि गेजेराव जों जेब्ला फोरमायबाय सारमोना दिनै गोथां दङ जोंनि गेजेराव दावरावआ फैबाय मोनसेल'बा बोरै जानो जोंहा माखासे दैदेनगिरिफोर दङ क'क्राझाराव गेलेनो नागिरदों चिराङाव गेलेनो नागिरदों बाक्सायाव गेलेनो नागिरदों स' बिथांमोना बहा गेलेगोन जों मानिया जोंनि गेजेराव दावरावआ फैबाय बेबो बुजाय होनजाय जों माने गासैखौबो सानलायनानै दे होमबालायनानै जों सेक्रिफाइस खालामनोबो रेडिमोन स' बेनिफ्राय जों नुबाय आं दहायबो बुंदों जों जि बाथ्राखौ बुंगोन सैथो बाथ्रा 27 जानुवारियाव एकर्ड खालामनायनिफ्राय UPPL नि फाइनाल केन्डिडेट लिस्ट आं दहाय आंनि स्पिच जागायजेननायाव आं बे खोथाखौ बुंदों स' जों नुबाय सानथामसोनि उनाव UPPL नि फाइनाल केन्डिडेट लिस्टआ जेब्ला ओंखारबाय अब्ला अनजलि दैमारिनि नाम गैया सोरबा कुन काहाजी समस्तियाव होगोननाय कार्बि आंलंनि सानजारां NDPP नि धीरेनखौ होखारनानै गादि लुबैग्रा मानसि माबा GS बिबानखौ लादों आफादगिरियाव गबिन्द बसुमतारीखौ बनायब्रबनानै बेबायदि मानसिया दिनै जोंनि बेयाव केन्डिडेट महरै UPPL निफ्राय मोनबाय जों साननो गोनां बायध' जाफाफिनदों दिनै जों मानि थाखाय सिस्टेमाव हाबनो नागिरदों आं दहायबो बुंदों मोननैल' थांखि जों सिस्टेमाव हाबनो नागिरनाया रन्जन दैमारिखौ बरननांगौ बेजोंनो लोगोसे जेसेबांखिनि NDP नि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ बरननायनि खाथिराव जोङो राजनितिकनि अंशीदार जानो नागिरनायमोन सिस्टेमाव हाबनो नागिरनायमोन बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जों सिस्टेमाव हाबनो नागिरनायमोन स' दिनै UPPL आ होगोन होननानै थगायनायनि आन्दोआव मोनसे बुस्थुखौ जों रोखा मोनदों रोखा फोरमान मोनदों रन्जन दैमारि सारखौ बिथांमोना जेलाव थाबाय थानायखौ लुबैयो बिनि थाखायनो दिनै सिस्टेमाव बिथांमोना जोंखौ हाबजानो बादों नंगौना नङा रायजोफोर लुबैनायमोनब्ला जुदि बिथांखौ बरननो लुबैनायमोनबा बिथांमोना दिनै होगोन होननानै लिंना लानो थांनानै मानो थगायखो बे फोरमान नंगौना नङा रायजोफोर दिनै फोरमान बियो जों जि फोरमानफोरखौ मोनदों रायजोआ जिखौ मोनथिथारनांगौ बेखौ दिनै जों खोन्थानो जों मेङा जासे जों गुबुन गुबुन जायगायाव फैदों दा बिदिनो नोंथांमोननि गेजेरावबो फैदों बिदि फोरमानफोरखौ जों मोनदों स' बेनिफ्राय जों ओरैहालागि गंग्लायबावदोंमोन दे होनो हायासै जोंनो टिकेटखौ थिग दोङो जोंखौ जुदि सनमाननि गेजेरजों फैनानै रायलायफैनायमोनब्ला बेखौबो जों मानिगौमोन रायलायनायखौथ' बाद हो जोंखौ लिंनायबा बेयावबो थांगौमोन जोङो मानो होनो हायासै बेखौबो दिनै फंसेबो जेबो बुङाखै मान सनमान जेबो दोनखायाखै जाय हानजाया दिनै आफादगिरिया गायसनगिरि आफादगिरिनि हानजा जाय आइजोआ दिनै बर' हारिनि थाखाय दिनै इउनाइटेड नेशन्सआव बर' हारिखौ रिप्रेजेन्ट खालामो दख'ना गाननानै बर'नि थाखाय खोथा बुङो बिथांखौबो दिनै प्रमद बर' बिथाङा मान सनमान जेबो दोनखायाखै स' बे बेसेबां दिनै गाज्रि बुंनो थाङोब्ला मानो होनो हायासै जुदि बेखौ जोंनो मोजाङै फोरमायमोनब्ला टिकेटआल' गिदिर बाथ्रा नङा खौसे जानो थाखाय नंगौना नङा रायजोफोर टिकेटनि अनगायैबो दिनै आदामोना BPF खौ सलायबोदों सोरखारखौ मा पस्टफोर दोङो सेलेक्सन बर्डनि चेयारमेनखौनो होन BCDC चेयारमेन दङ TLCC चेयारमेन दङ बेफोरखौबो जुदि रायलायनानै मोजाङै जुदि दावगानायबा बिदिबाबो दावगानो हायोमोन खिन्थु बेखौबो दिनै प्रमद बर' बिथाङा खालामाखै जों बेजों गासैखौबो सानफाफिननो गोनां जादों जेब्ला बिथांमोना लिंना लाना थांनानै थगायबाय 27 जानुवारियाव एकर्ड खालामना फैनानै जों जिखिनि नुबाय बेखौ जों फारि सानफाफिननानै बेखौ फोरमान महरै जों प्रुफ मोनथारनायखायसो दिनै बाथ्राफोरखौ जों रायजोनो खोन्थादों जेब्ला रायजोआ बिथांखिनिखौ मोनथिदों नोंथांमोना जेरै बुजि मोनबाय साफ्रोम रायजोआ दिनै बुजिदों आरो बे बुजिनायानो BPF आ पावाराव फैनायनि थाखाय खातां जानानै दङ बे बुजिनायानो दिनै BPF खौ पावाराव लाबोगासिनो दङ मोखां सोमबाय दिनै आंनि उदालगुरिनि लोगोफोरा खोन्थाहरदों जों जेब्ला उदालगुरियाव बेबायदि हाबनानै खोन्थादों बेथ' दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ नाब्लासारनि जोनोम डिस्ट्रिक्ट सा खोला थानाय गासैबो नाब्लासारनि हल दङ जों बिदि खालामजानाय थगायजानायखौ जों जेब्ला रायजोनो खोन्थादों मेगनाव मोदै लादों बिथांमोना गाबबुदों बिथांमोना मानो बिदि खालामखो इसिबां मानो अयनाय दिनै सानफाफिनदों साफ्रोम रायजोफोरा दिनै बेजों फोरमान जादों 3-4थि बारनि थाखाय बिटिआरआव अर्थात 4थि बारनि थाखाय BTC आव BPF गभर्नमेन्टआव फैफाफिनगोना खातां जाबाय रोखा जादों नाब्लासारखौ थगायनायनि थाखाय खौसे लिंफ्लांनानै बिथांमोना जायगा होयैनि थाखाय दिनै BPF आ देरहानाय लामायाव फैगासिनो दङ बे सैथो बाथ्राखौ मोनथिनायखाय
दिनै रायजो राजाफोरा BPFनि फारसे दावगागासिनो दङ बे दिनै नोंथांमोननि गेजेरावल' नङा आं बुंनायजों दिनै नोंथांमोना जेसेबांखिनि बुजिदों एखे बाथ्राखौ दिनै जों जेरावबो खोन्थादों नोंथांमोनानो जुदि बुजिदोंबा गुबुनाबो दिनै बर'फ्रा बुजिदों दिनै बेखौ नोंथांमोना सानबानो मोनगोन आं बुंनाया मिसा जादों ना हसा जादों BPFआ पावाराव फैगोन ना फैया नोंथांमोना गावगायखौ सान आंनि स्पिचजों नोंथांमोना जुदि बुजिदोंबा नोंथांमोननि भटआ जुदि BPFआव गोग्लैगोन बायदिबा समस्त बर' रायजोआ दिनै बिदि एखे जानानै दङ स' बेजों जों फोरमान मोनदों जोंहा फोथायनाय मोनसे दङ जिहेतु रन्जन दैमारि सारखौ गोबाङा मोजां मोनो 100आव 100 बर' रायजो राजाफोरा मोजां मोनो बिथांखौ उदां जानायखौ बिथांमोना बर' माहारिया लुबैयो स' बिथांनि मुङाव दिनै जों जि खालामजाबाय आरो बिथांखौ बर'नो थाखाय दिनै जों जि दावगादों बेयाव दिनै रायजो राजाफोरा सहाय खालामगोन बेखौ जोंहा फोरमान दङ आरो जोबथारनायाव मोनसे बाथ्रा बुंनोसै आङो दिनै UPPLआ मबे लामाजों लांबाय थादों BTCखौ जों बोरै मोना रायजोफोर बेयाव नङाबाबो 8,000 मानसि थैनि जिउ बावनायनि एगेन्स्टआवसो जों BTCखौ मोन्दों जोंनि बे लामा जानाया ओरैनो नङा मानसि थैनायनि थाखायसो जों बे लामायाव पाका लामा थाबायनो मोन्दों जोंनि आइ न' मोननाया ओरैनो नङा जायफोरा थैलांबाय गावनि बिमा बिफा गावनि गथ' गथायखौ नागारलांबाय बिथांमोननि थाखायसो दिनै जों बे पाका न'आव उन्दुनो मोन्दों पाका लामायाव थाबायनो मोन्दों CC ब्लकआव थाबायनो मोन्दों दै बारनाङोमोन ब्रिज जादों सोरनि थाखाय जादों जायफोरा मुंख्लं जालांबाय जायफोरा दिनै बिर जोहोलावजोफोर बिथांमोननि थाखायसो जों बेखौ मोन्दों जों ओरैनो मोनाखै रायजोफोर बर'आ दिनैसिम जेबो ओरैनो मोनाखै जारिमिनाव जोङो रोखा रोखा फोरमायो इभेन जोंनि रावखौ जों माजों लिरगोन बेखौबो जों आन्दलन खालामबावनो गोनां जादोंमोन जायनि थाखाय जों 21 जन मुंख्लं जानो गोनां जादों बर' रमान स्क्रिप्ट आन्दलनाव हांखोनि आन्दलनाव थेवबो दिनै जोङो जोबनायाव डेम'क्रेसिखौसो लानो मोनबावबाय जायनि थाखाय जों 21 जन थैदोंमोन बेखौ मोनालाबानो दिनै जोङो गुबुनखौसो लानो गोनां जाबाय स' दिनै बर'नि बेलायाव जों जाखिनि मोन्दों जिखिनि जों थांनानै दङ बेखौ जों ओरैनो मोनाखै थैनि बिनिमयावसो जों गासैखौबो मोनबावदों थ' बे खोथाखौ दिनै आं बुंनाय नङा आलफानि परेश बर'आ बिथाङा बिटिआर रेकर्डनि उनाव बुंहरदों दिनै बर'फोरा जि खालामदों गावनो नांनानै गाव हारसिंनोसो बनायना लादों बे खोथाखौ दिनै बिथाङाबो स्वीकार खालामनो गोनां जादों आरो जारिमिना रोखायै फोरमायो जों दिनैनि थारिखआव जुदि दङब्ला जुजियै जिर'निफ्राय स्टार्ट खालामै थैसोमनानै दुखु दाहा लानायनि थाखायसो दिनै जों बे अबस्थायाव दङ बर'फ्रा आरो बिदिनो जों थांनानै थानांगोन जुजिनांगोन लेथ्राखौ गारनांगोन जोङो जाय लिडारफोरखौ जों सिनाय मोननांगोन जाय लिडारनि खिबुआव खारोबा हारिया थैगोन बेबायदि लिडारफोरखौ जों सायख'यै मोजां लिडार नोजोर बोनानै जों दावगानांगोन रायजोफोर बुहुमाव जोङो गोबाव बोसोर जों हारि बायदियै थांनानै थानांगोन बर' बायदियै थांनानै थानो हानांगोन बिनि थाखाय जों खौसे जानांगोन जोंनि साननाय हनायफोरखौ एटलिस्ट जों गुवार खालामनो हानांगोन नायबिजिरनायनि दिनै सम दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटआनो आं जिखौ लुबैदों बेयाव दिनै खामानि होनो थांबाय थादों दिनै आं दहायबो बुंदों बारनि BTC इलेक्सना सोरखार दानायनिल' इलेक्सन नङा हारिखौ दानायनिबो बर' माहारिखौ बासायनायनिबो BTC ओनसोलाव सान्थि बजायना लाखिनायनि थाखायबो बियो इलेक्सन स' दिनै जों NDP मोनथामा दिनै BPFखौ सापर्ट खालामबाय जों संग्रामि मानसि हाथियार लाबोनाय मानसि जोंनि थैया गरम गाबोन समफोर जुदि BPFआ पावाराव फैयाबा जों अयनाय जागोन जों खिन्थु बेखौ हैज खालामनो हानाय नङा अयनाय जायोबा प्रब्लेमा फैगोन गाबोन समफोर जों जुदि हाग्रायाव थांफिननांगौबा जोंनि गेजेराव आखबार असान्थिया फैगोन नंगौना नङा रायजोफोर दिनै जों लुबैया आखबार जोंनि गेजेराव थैबावनायखौ आंनि बिफङा थैनायखौ नोंथांमोननि फिसाफोरा थैनायखौ नोंथांमोना जोंनि मुङाव बुजानांनायखौ जों लुबैया बेवहाय दिनै जों जि आगानखौ होदों बेयो जोंनि थाखाय डेन्जारबो दङ बेखौ साक्सेस खालामनांगौआ नोंथांमोननि दायित्व नोंथांमोननि बेसेन गोसा भटजोंसो दिनै BPFआ देरहालांबा जोंनि साननाय हनायफोरा गासैबो जाफुंगोन नाब्ला सारनिफ्राय बर'नानिफ्राय लाना बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौ दिनै NDPनि रिहेबिलिटेसननि खोथा गासैबो बेफोरो दिनै 100% बर'नि गभर्नमेन्ट BTCआव फैब्लासो जोंहा जागोन स' दिनै आं मानो 100% बर'नि गभर्नमेन्ट नांगौ आं फंसे बाथ्रा बुंनोसै रन्जन दैमारिया हप्ताथामसोनि सिगां आं अभार फन रायलायदोंमोन बिथाङा GMCआव फैदों देहा चेकआप खालामनो जेबो जायाखै रायजो बिथाङा थिगैनो दङ थेवबो देहाखौ नायगारनो थाखाय बिथाङा फैदों जेब्ला अनजलि दैमारिया बिथांजों फैफादों अनजलि दैमारिनि फन दं बिथाङा आंजों रायलायदों खबर लाहरदों माब्रै रायजो राजाफोरा माब्रै दङ बिथाङा जेब्ला जेलाव हाबदोंमोन फंसे खोथाखौ बुंनाय आंहाथ' बुंनो गोनां जेबो गैया आं थानो हागोन जेलाव खिन्थु आंनि थाखाय जे रायजो राजाफोरा दिनैबो आरो आलाय सिलाय जाबावनोसै आरो आखबार दुखु लाबावनोसै आं जेलाव हाबना थानायखौ बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो बुंलांदोंमोन जों गारियाव जेब्ला थांबाय थादों बेबायदियै बिथाङा जोबथेसालियाव गावखौ दोननोबो राजिखा खिन्थु हारिखौ बिथाङा सिन्था खालामो आरो सोंहरदों इलेक्सननि बारा माबायदि जानानै दङ माबोरै बारदों बिथाङा हयथ' जेलाव थानाय गोबां सिन्था खालामदों आरो फंसे खोथाखौ बुंबाय बियो 100% बर'नि गभर्नमेन्ट नांगौ BTCआव बेबायदि गभर्नमेन्ट नांगोन जायनि थाखाय जों बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन दा 100% बर'नि गभर्नमेन्ट नांगौ सोरखौ मोनो जोंलाय जों BPFखौ जों नुहुरदों दिनै जोंनि UPPLआव दावगाखादोंमोन बिथांमोना लायाखिसै नङाबा बिसोरखौबो लाबोनो हायो नंगौना नङा बिथांमोना जोंखौ थगायखादों बिथांमोननो थांनायनि कुनु कुइसनानो फैलिया दिनै BPFखौ जों नुहुरो 100%
बर'नि गभर्नमेन्ट बिथांमोना फर्म खालामनो हागोन बे फोथायनाया जोंहा दङ दिनै जिहेतु जोंनि दिब्या सैथोखौ लानानै रायजोनि गेजेराव हाबबाय थादों खारन बे 40थायाव 30थाया दिनै एसटि रिजार्भ सिट नंगौना नङा नंगौना आदा 30थायाव एसटि रिजार्भ सिटबा दिनै बर' मेजरिटि साफ्रोम बर'फोरा बे खौरांखौ मिथियोबा दिनै जोंनि बुंनायाव जोंनि रिक्वेस्टआव बयबो मानिनायखौ जों नुगोन आसा फारिनानै जों दावगानो हागासिनो दङ स' बेजों जों नुहुरखाबाय बिपिएफआल'सो हागोन दा इउपिपिएलनि बेलायाव नायदो बिथांमोना जोंखौ थगायाबा माबा मोनसे जायोमोन खिन्थु थगायबाय दिनैनि एट प्रेजेन्ट टाइमाव बिथांमोना माबोरै खारदों बिथांमोना बिजेपि बर' आरो इउपिपिएल मोनथामजों खारगासिनो दङ जोंहा बिटिसिआव थानाय बे सरकार बिपिएफ सरकार बिथांमोना स्टेटजों एलायन्सआव गभर्नमेन्ट फर्म खालामदों स्टेटजों एलायन्सआव गभर्नमेन्ट फर्म खालामनाय लोगो लोगोनो दायो खैजन मिनिस्टार दङ बिपिएफआ साथाम मिनिस्टार दिनै आसाम स्टेटनिफ्राय होनो गोनां जादों बिजेपिआ एलायन्सआव थानायखाय स' गाबोन समफोर जुदि इउपिपिएल बर' बिजेपि जुदि एलायन्स गभर्नमेन्ट फर्म जायोब्ला बिटिसिआव डिपुटि चिफखौ जों बिजेपिनो हगारनो गोनां जागोन बिटिसिखौ बोरै मोननाय जोङो बयबो मोनथियो दिसपुराव थानाय बिजेपिफोरा जोंनि थाखाय थै जिउ बावाखै जोंनि थाखाय बुजायाखै बिथांमोननो जों मानो डिपुटि चिफखौ हगारगोन ना मालाय जोंफोर मानो हगारनो जोङो जोंनि थैजोंसो बायनाय बे बिटिसिआ जोंनिसो अधिकार दङ स' दिनै बर' नोंथांमोना बिजिरनानै नाय बर'नि गायसनगिरिया सोर नब कुमार सरनिया जाया बर'खौ फोजोबनोल' षड़यन्त्र खालामो फंफ्रोमबो खोथाया जोंनि हेंथा बर'नि हेंथा बेबायदि मानसिजों दिनै प्रमद बर' आखाइ हमदों जातिखौ जुदि बियो मोजां मोनमारोब्ला नोंथांमोना आं रुजायनानै खिथिनो नागिरदों बिथिं नब कुमार सरनिया बिथिं हाग्रामा महिलारि नोंथांमोना रुजुनानै नाय सोर साबसिन हारिनि थाखाय जेब्ला नायगोन जों बुजिगोन बयबो हाग्रामा सारा बहुत गोजौआव दङ बर'नि बे गायसनगिरि नब कुमार सरनियाखौ नायोब्ला सब्ला दिनै बेबायदि मानसिजों जुदि आखाइ हमनो हादोंब्ला हाग्रामाजों मानो हायाखिसै जातिनि सार्थआव बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनांगौनि सार्थआव जोंखौबो लाफाया हारिनिखौबो जि माने गावजों गाव जोंहा जि मोनसे संस्थापन दंलायो जोंहा जि मोनसे प्लेटफर्म दंलायो बेखौ सनमान होलायनानै दावगाया गुबुनखौ लानो हायो दिनै बेफोर जोंनि थाखाय गिख्रंथाव जानानै दङ जोंनि गेजेरावनो गोबां जारिमिनफोर दङ जोंनि फिसा बिला आसामनि काउन्सिलफोरखौ बिजेपिफोरा लाजोब्बाय बिजेपिआ जेब्ला फार्स्ट टाइम पावाराव फैदोंमोन सासे अखमिया इन्टेलेक्सुवेला बुंदोंमोन आसामिस इन्टेलेक्सुवेलफोरा अपज खालामदोंमोन बिजेपिखौ पावाराव लाबोनाङा होननानै आरो आलफानि प्रानजित सयकिया बिथाङा बे इन्टेलेक्सुवेलजों रायलायदोंमोन फंसे खोथा बुंदोंमोन बेखौ जों कंग्रेस थानायाव एसे थुख्रा थुख्रि हैदोंमोन जोंनि सिनायथिया एसे दंसाबोमोन खिन्थु जै बिजेपिआ फैगोन जों गुरा जागोन पाउडार जागोन जोंनि सिनायथिया थानाय नङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन स' दिनै बिजेपिआ बिदि खामानि मावो बेवहाय दिनै इन्टेलेक्सुवेलफोरा अपज खालामखादोंमोन बादोंमोन बिथांमोनखौ पावाराव लाबोनो आरो बे एखे जाथाया जादों जोंनि गेजेराव जोंहा धेकियाजुलिया बर'नि जायगा बेयाव नङाबाबो 28,000सो बर' भट दङ 28,000 बर' भट थानायावबो दिनै बर'फ्रा बिनिफ्राय सासेबो एमएलए दारायनो हायाखै गुन काहा दिनै बिजेपिआ जेब्ला पावाराव फैबाय गुन काहा राजस्थाननिफ्राय सासे मारवारि बेयाव केन्डिडेट बसायनानै बिजेपिआ दिनै बेयाव केन्डिडेट दिखांनानै लानो थांदों बेफोरबायदिजों जोंखौ फोरमान खालामदों जों गुरा जानो थांबाय थादों जों पाउडार जानो थांबाय थादों कंग्रेसआ बिदि खालामाखैमोन जि जायगायाव जि मानसि दङ बिनिफ्रायनो रिप्रेजेन्ट खालामदों कंग्रेसआ खिन्थु बिजेपिआ बेबायदि नङा बिसोर वान नेशन वान प्रिन्सिपाल वान लेंगुवेज वान रिलिजियास गासिबो मोनसे बिस्रा बेबायदि खारो स' बेयाव जोंहा डेन्जार दङ दा बिजेपिआ जुदि बिटिसिआव प्रमद बर'नि लुबैनाय बायदि जुदि एलायन्सआव जुदि फैयोबा जोंहा मा बिपद दङ रायजोफोर बेखौबो एसे साननानै नाय दिनै बिजेपिआ बिटिसिखौ लानो खाबु गैयामोन पावार गैयामोन बिथांमोना डिमा हासाखौ जेरै लाबाय कार्बि आंलंखौ जेरै लाबाय मिसिं अट'नमास काउन्सिलखौ जेरै लाबाय बिटिसिखौ सेनो बिथांमोना खाबु गैया गोहो गैयामोन हायाखैमोन जोंनि लिडारफोरखौ फिदिंनो हायाखैमोन जाबाबो जायाबो हाग्रामा महिलारि सारा स्टेन्डआव थायो बेवहाय बेखौ फिदिंनो हायैखाय दिनै प्रमद बर'खौ दालां बानायनानै बिजों फैनो नागिरगासिनो दङ रायजोफोर बेखौ साबधान बिनि थाखायनो दिनै जोंहा धंस दङ दिनै डिमा हासाव डिमासाफोरा जायफोरा जोंनि फोलेरारि बिथांमोना दिनै सोमावसारदोंमोन हाथियारजों संग्राम खालामदोंमोन गोरोबथाबो मोनसे खालामबाय दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों एनडिएफबिनि बायदिनो आरो बिनि उनाव खायदा खुयदा खालामनानै बिजेपिआ जेब्ला बिखौ लाबाय डिमा हासावखौ गावसोरनि आखायाव लांबाय दिनै प्रब्लेमा बेयाव जाबाय बुहुमनि जारिमिना रोखायै फोरमायो जेराव समायसा थायो बेयाव सोमावसारनाय जायो जेराव जेंना थायो बेखौ सुस्रांनो थाखाय मानसिफोरा सोमावसारो बुहुमनि जारिमिना बेखौ फोरमायो स' दिनै डिमा हासाव आखबार जेंनाया जाबाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आखबार दिनै जोंनि फोलेरनि जोंनि असे डिमासाफोरा आरो दिनै हाथियारजों संग्राम खालामनो रेडि सुरु खालामफाफिनबाय मानसि थैफाफिनबाय बेयाव थैनि बाना बोहैफिनबाय किडनेप जाफाफिनबाय दन दाबिनाय जाफाफिनबाय गाज्रि समाव फैफाफिनबाय डिमासाव स' दिनै बर'नि गेजेरावबो अर्थात बिटिसिआवबो बे बुस्थुआ सेम लामाजों खारबाय थादों आरो बेखौ लाबोनो बे गाज्रि समखौ लाबोनो प्रमद बर'आ दावगागासिनो दङ स' रायजोफोर साबधान जा जुदि बिजेपिआ खायदा खुयदा खालामनानै बिथांमोना गुरै गुरै बुङो हाबदेरनो मोनबा बिथांमोना आसि फिसा